खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव मोनसे दुखुनांथाव खौरां सफैदों। बे खौराङा मैयानिफ्रायनो गोसारगासिनो दङ। गोबां हालाय हाफाय दुखुनांथाव थासारि सोमजिगासिनो दङ जोंनि बे बर'फोरनि जायगायावनो बर'फोरखौ होस्रांदों। अदेबानि बर'फोरा बेहाय आयेननि बेरेखा थादोंमोन होननानै बुंदों खौरां बिजोंनि गेजेराव। माने आयेननि बेरेखायै दखल खालामदोंमोन जाहैबाय हाग्रानि हाखौ, माने सोरखारनि हाखौ, हाग्रानि हा माने सोरखारनि हा एखे। दा बे हाखौनो माखासे बर' सुबुंफोरा आरो गोबां हारिनि सुबुंफोरा बेहाय माने दं आरोना हाग्राफोराव। नाथाय बेहाय मैयानिया बर'फोरनिखौ होस्रांदों आरोना बे भिडिअ नुनायफोरा। माखासे भिडिअफोर दङ जों दा बेखौनो नायगोन आरो बेनि सायाव रायजोफोरा मा बुंनो सानो बेखौ जों सोंथि खालामगोन। अब्ला जों गिबियावनो भिडिअखौ नायग्रोगोन। दा बेनि सिगांनो मोनसे बाथ्राखौ बुंनो सानो, बे मोनसे जोबोद दुखुनांथाव। बेबायदि नुथायखौ नुबाथाय बिखाया रोहो रोहो खामग्लियो। बर' बिमानि मेगनाव मोदै। थांनाय बोसोराव नैबे बरबारि बाथौ मन्दिर पट बा गुवाहाटि नोगोरमानि सिङाव थानाय बरबारि बेहाय जादोंमोन आरो बेनि भिडिअखौथ' जों बानायखादोंमोन। नाथाय आरोबाव फिननै बेहाय गोबां बर'फोर, लोब लोब बर'फोर, बेबायदि लोब लोब बर'फोर गामि हादानखौ सिलिंखार आरो थेर बेथेर खालामदों सोरखारा। दा बेखौ सोर थिनदों सोर मादों बेखौ जों मिथिया। जायखिया बेहाय मा होनबावनो आरोना बेहाय दा बिटिआर सोरखारा होदों ना आसाम सोरखारा होदों, बे मोनसे जोबोद दुखुनांथाव थासारि जादों। मा होनबावनो आरोना बेहाय रोहो रोहो जोंग्लियो, खामखाङो बे गोसोआ। अब्ला लोगोफोर माखासे भिडिअखौ नायग्रोदो, बेनि उनाव जोङो माखासे टपिकखौ बुंगोन। अब्ला लोगोफोर नोंथाङा भिडिअखौ नुखांबाय जानांगौ माबायदि दुखुनांथाव थासारि जादों। बर' आइजोफोरा एकदमबारे नै गाबहां खुहां मा गाबखादोंथ', नाथाय मा ओरैबायदि थासारि आरोना। सोरहाबा हायाव उन्दुनानै गाबदों, सोरहाबा दुखुजों एकदमबारे ओरैबायदि आलाय सिलाय सिलिंखार आरो थेर बेथेर। मा खालामबावनो दा बिसोरो बेयाव थागोन मागोन बेनि जेबो गुमुर गैया। जायखिया बेहाय खौरां बिजोङाव फोसावनाय बायदिब्ला बिथांमोना बा बर' आइजोफोरा बा बर' मानसिफोरा बे जायगायाव माने आयेननि बेरेखायै दखल खालामना थादोंमोन। नाथाय बे दखल खालामनाया मा मायथाइनिफ्राय थादोंमोन बेखौथ' मिथिला, ना दाखालिसो थादोंमोन ना सिगां गोदो गोदायनिफ्राय थादोंमोन, जायखिया बेखौ मिथिला। जायखिया नैबे बे जाबाय चिरां डिस्ट्रिक्ट। आङो जायगानि नामखौ बावदों खोन्थानो। आरो बे जाथाया जाबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रुनिकाटा हाग्रा ओनसोलनि बे रिपु हाग्रा ना मा होनो बेनि जाथाय आरोना। बेहाय नै ओरैबायदि आं मा होनबावनो आरोना लोगोफोर। दा नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायबानो जाबाय। आरो बे भिडिअखौ हागौमानि शेयार खालाम जाहाथे जोंनि बर' रायजोफ्रा बयबो मिथियो बेबायदि जाथाय जानायखौ। अब्ला लोगोफोर गोजोन्थों, एसेनोसै जय बर' हारिनि। आरो जुदि लाइक खालामनो गोसो दं लाइक खालामनो गोसो गैया दा खालाम, साबस्क्राइब खालामनो गोसो दं खालाम, साबस्क्राइब खालामनो गोसो गैया दा खालाम। बाय बाय।